ब्रास खालामनोसै। ब्रासजों मोखां सुखांबाय, ओंखाम ओंख्रि संसै, मैगं हानोसै। मा संनाय जायो आलुजों। मैगं हानोसै, आलु संनोसै ना बाथोन देनोसै। एसे गिदिर गिदिरखौ संसिगोन। आलुजों दावदैजों संसै ना बाथोन देनोसै। अखाबो हादों, बार बारदों। मैयानिफ्रायनो हरसे हादों, हराव बार बारदों। आं दावदै रुनानै लाग्रोखानोसै। आलुजों कम होनांगौ। दावदै रुनोसै। कुकाराव रुनोसै आङो दावदैखौ कुकाराव। आलु लेबगौमानि बेयो मोनबाय, ओमफ्राय आलुजों दा संफाबाय। दावदैखौ रुनानै लाबाय थानोसै। कुकाराव रुनोसै, सारायाव थाव होनोसै।
Manis daun dia jangan lebih. Aku udah mulai natur batang. Tapi perlu kangen dia bisa sembar. Aku udah mulai kamu tak. नै आंना थफसि गैया नालाय आथा नाग्राजों देनानै जायो गिलासाव बेजों गोथाव जायो आरोना आथा नाग्रासो ओमफ्राय गिलास
नै लोगोफोर आंना ओंखामा जाजोब्बाय जानोसै दाना आलुजों दावदैजों दहाय आं आलु हानाया बेनो आलुजों दावदैजों संबाय नाथुर बाथोन पापर एवनाय ओंखाम होनोसै दाना जानाया ओमफ्राय दै जाखावनोसै लोगोफोर ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय लोगोफोर दानिया ओंखाम जानोसै नै बेजोंनो जासाबनोसैलाय गोथाव जानोसै नाथुर बाथोन Stop chill out, stop. Stop. Cứ con ra gặp lăng nữa. Ta mới nhiều ra như vậy, exclusive. Jangan jendol. Sa kembali gue menjalan dan sebab That's bad.